जय हिन्द। जों गोरिब मानसिफोरा फिसा फेनला साख्रि नागिरनाय आंथ' सानो बांसिनसो दुखु लानाय जायो। अनलाइन खालामनायनि फैसा, इन्टारभिउ थांनायनि फैसाबो गैया, ओरैबायदि दुखु लानाय जायो। दा आंनि लाइफआव जानाय काहानि साख्रि नागिरनानै माबायदि जानाय आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो थांगासिनो दङ। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। दिनैबो जोङो साख्रिनि दावराव जानायखौ नुनो मोनगासिनो दङ। बै समाव बिटिसि 2008-9 आंनि आफानि फंबाय आंखौ खबर लाबाय थायो। आङो बारामा कलेजाव फरायगासिनो दङ। बेनिफ्राय पेपार नायबाय थायो आफानि फंबाया, गोबां साख्रि ओंखारदो बिटिसिआव, एप्लाइ खालाम। बेनिफ्राय आङो 10+2नि एप्लाइ खालामबाय मोनसे, मा साख्रिमोन आं गोसोआव गैया। बेनिफ्राय इन्टारभिउ फैबाय दा मुसलपुराव। बारामा कलेजनिफ्राय साइकेल सलायलायनानै फैबाय मुसलपुराव इन्टारभिउ होनो फुङावनो। इन्टारभिउआ ओरैबायदि जेबो डिसिप्लिन गैया। बै समनि बै कलेज मोखांनि न' गिदिरा, बिल्डिं गिदिरा गोदान बानायफुबाय थानाय, बेवहाय इन्टारभिउआ ओरैबायदि माने गेटखौ खेवनानै होआखै, जेबो डिसिप्लिन गैया। हाजार मानसिया इन्टारभिउ होनो थाखाय नारलायलायदो। इन्टारभिउ होनो थाखाय आं सानखाबाय साख्रि मोनगोन नालाय, गोसोआनो गैखालांना मा इन्टारभिउ होनो, नारलायलायनानै हाबनानै आरो मा साख्रि मोनगोन। बेनिफ्राय लासैनो आङो उनजों मानसि खम जानायाव हाबलांबाय। इन्टारभिउआवबो जेबो लिरनायबो गैयामोन, सोंनायल'मोन। हाबहैबाय, खेबनैल' सोंबाय, बबाव फरायो, मा फरायो, इन्टारभिउआ बेयावनो जोब्बाय। आं सानखाबाय बेजों जोङो माबायदि साख्रि मोनगोन, गैखाया। थांबाय, आं ओरैबायदि दाउट जाखाबाय जोंदि साख्रि मोनगोन सानखाबाय आं। बेनिफ्राय नेक्स्ट दा आसाम पुलिसनि साख्रि ओंखारबाय। आंनि लोगो मोनलांबाय सानै, आंनि खाथिनिनो बिराद लोगोथार। नाथाय साख्रिनि बेलायाव सोरबा लोगोआ नोंनो मायबा खोन्थागोन नामा? रावबो जेबो खोन्थानाय नङा। खोन्थागोन ना आं साख्रि खारनायदो, आंहा सोरबा लाइजन दोङो, रायलायनाय दोङो, मानाय दोङो, बा रायलायलायनाङा, सहसाव खोन्थाया लोगोथारब्लाबो। बेनिफ्राय लोगोआ बरिया मोनलांबाय। बोरै मोनलांखो आं बेखौ बुंनो हाया। बेनिफ्राय आंबो आसाम पुलिसाव होबाय। दा बरबरियावनो लकेलाव खारगोन। खारनो फैबाय, गासैयावबो एक्सेलेन्ट। खारनायनिफ्राय लानानै बै समाव रिटेन टेस्टबो गैया, सानसेयावनो जोबो। हाइ जाम्प दङ, 100 मिटार खारनाय दङ, अखायाव खारबाय, पुरा एक्सेलेन्ट गासैयावबो। बै समाव आरो फरायबाय थानाय सम, खोन्थाबाय थानानै होदो, लिरबायल' थानांगो, जेबो गैया। बै समावथ' जोंनि स्पेलिंफोरा मिस्टेक जाया, फरायबाय थानाय सम। बेनिफ्राय जेब्ला रिजाल्ट होबाय, आंखौ मानसिफोरा खबर लाजोब्बाय, उमुगनियाथ' जोंनिसाय बारामोन, एक्सेलेन्टमोन, उमुगाथ' एक्सेलेन्टमोन। आंखौ खबर लाजोब्बाय, बेनिया खारनायाबो जोबोर मोजां जादों, एक्सेलेन्ट, जेरावबो एक्सेलेन्ट बेनिया, हाइ जाम्पआवबो 100 मिटारावबो। आंखौ खबर लाजोब्बाय मानसिफ्रा। गैया, नामानो गैया, बोरै मोनगोन। आं सानखाबाय साख्रि मोननाया सहस नङा, सहसावदि साख्रि मोनगोन। नाथाय लोगोफोरा बोरै मोनलांखो आं बेखौ बुंनो हाया। नाथाय जोंनियाव बै समाव जेबो गैया। हा फानबाबो 1.5 लाखबो जानाय नङा बै समाव। बेनिफ्राय गोसोआव नांबाय, साख्रि नागिरनायाबोथ' बिराद दुखुसो माथो। रिजाल्ट होबा बयबो खबर लायो, जागोन ना जायाखै, गोसोआव बिराद नांबाय, लासिं सिं बाथ्रा। बेनिफ्राय सेन्ट्रेलाव खारनो थांबाय। सेन्ट्रेलावथ' रावबो नोंखौ सहसाव आखाइ होआ। जाय गोरों खारनो हाबाय, सबखौबो हाजोब्बाय, अरेल पास जाबाय, मेडिकेल पास जाबाय, बेनिफ्राय रिटेन टेस्टल'सै, रिटेनावबो हाबाय, रिजाल्टआव डाइरेक्ट, खुनु टेनसन गैया, मास मोनसेनि गेजेरावनो आउट सेन्ट्रेलाव। जाय गोरों गथ', जाय रिटेन टेस्ट लिरनो हायो,
जेबो प्रब्लेम गैया बै समाव जोंनि टाइमाव डाइरेक्ट 1%निबो टेनसन गैया माने साख्रि मोनगोन मोना नों गोरों नों लिरनो हादो रिटेन पास खालामनो हादो डाइरेक्ट साख्रि बेनिफ्राय बै समाव टेटनि मास्टारनि साख्रि ओंखारदोंमोन मोननो हागौमोन बेयाव नाथाय बे समाव जोङो थांगबाय बेनिफ्राय आंनि लोगोफोरा जायफोर बिए पास जानानै मोजां फरायनायमोन स्टुडेन्टमोन बैसोरो लगे लगे टेटआव मोनदों लगे लगे एलपिनि एमइनि लगे लगे आंनि लोगोफोरा टेटआव मोनदों गोबां मोनदों बै समाव टेटआव लगे लगे मोनदों माने बे समाव आरो जों गैला जों लिरनो मोनासै बेफोरबायदि काहानि जादों जिउआव साख्रि नागिरनायाव आं सानो आंथ' साख्रिनि बेलायाव दुखुसो मोनो दाबो आं आंजों थाफानाय गथ'फोरबो दङ आं दुखु मोनो भाई दाखालिबावै आसाम पुलिस कामान्ड' ओंखारदोंमोन फार्स्टआव 2,500 लादोंमोन एसेबां मोजां नोंसोरखौ खार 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 खस्थ' खालाम खस्थ' खालाम खस्थ' खालाम सानसे साख्रि फैगोन होननानै बुजायोमोन नोंसोरो मोजां खारामोन मोजां प्रेक्टिस खालामामोन जेब्ला गुबुनफोरा मोनलांजोब्बाय अब्लासो नोंसोरो खारनो स्टार्ट खालामबाय गुबुन मोनखांनायनि उनावसो मानसिया एडभान्स जानांगौ मानांगौ दा नै दा बोरै मोनबावनो दा जुजिबाबो खारबाबो सोलायलांबाय आरो एसेबां बार बार पस्ट फैबाय थाया पस्टआ खम डाउन जालांबाय थागोन स्टार्टिंआवनो जि होननानै दा गथ'फोराबो जोबोद दुखु मोनो फिसा फेनला साख्रिखौ जोंफोरबायदिया बोरै मोनगोन जोंनियाव ओंखारनाय फिसा फेनला साख्रिखौ जों बोरै मोनगोन गथ'फोरा ओरैबायदि दुखु मोनो माबायदि मोननो हागोन जोङो जोबोद दुखु जायो गथ'फोरा जोंफोरबायदिया बोरै मोनगोन बेफोरबायदि फिसा फेनला साख्रिखौ मोजां फरायनानै गोरोंथार जानायब्लाबो गिदिर साख्रियाव मोनगौमोन मोजां फरायनानै गिदिर जानो हानायबो न'खरावबो जेबो गैया फरायनोबो हायाखै दा जोंनि फरायनायाबो आदा खिथ्रा जाबाय आसा खालामनानै दङमोन फिसा फेनला साख्रिखौनो जों मोनगोन होननानै नाथाय बेवहायबो जों बोरै मोनगोन होनना गथ'फोरा आंजों सावरायो दा जों बोरै साख्रि मोनबावगोन गिदिरथार फरायनो हानायब्लाबो नांनो हागौमोन जुजिनो हागौमोन गिदिर गिदिर साख्रियाव दा जोंनि फरायनायाबो गिदिरथार नङा दा जायगायावनो फिसा फेनला साख्रि ओंखारदों जों बेफोरखौ बोरै मोननो हागोन चान्सआनो गैया माथो आदा होनना बुङो गथ'फोरा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द